बर' लिरगिरि बर' राजखान्थि दैदेनगिरि जोंनि बर'नि सानथौगिरि होननांगोन चरन नार्जारि बिथाङा जोंनो सोरां नांगौ होननाय मोनसे रायथाइयाव लिरना गालांदों। जों बर'नि जारिमिनाव लिरनानै गालांनाय सासे गेदेरमानि बावनो हायै लिरनानै गालांनाय जाय फोरोंगिरिया गावनि फरायसाफोरनि खाथियाव देरसिन दावहानि सायाव लिरगिरिनि मुंखौ लानानै फोरमायदों। लाइमोन बैसोआव बयनिफ्राय देरसिन दावहा नांनो गोनां जायो। बेयाव सासे फोरोंगिरिया मा फोरमायदों? जाहाथे भबिष्यतनि उन दाहा जानो दाजाथों। लाइमोन बैसोनि आद्रा थानाय, आं फरायनो आफसुस थानाय, आंनि मावनो गोनां खामानिफोरखौ आं आद्रा थानाय सासे फोरोंगिरिनि फोरमायनाय भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां। सासे मानसिनो बारा बुरजा लोगो नाङा। नों जुदि नोंनि सिमाङाव जुदि उथ्रिनो जानो सानोब्ला। प्रमद बर'नि सन्मानखौ हाग्रामा महिलारि सारा बासायबाय, बिपिएफ पार्टिनि गेदेरमाफ्रा बासायबाय, एक्स एनडिपिफ्रा प्रमद बर'नि सायाव रागा जोंनाय दंमोन। गेदेरमा रायजो राजाफ्रा बिटिआर एकर्डनि दफानि सायाव प्रमद बर'नि सायाव रागा जोंनाय दंमोन। लासिं सिं प्रमद बर'आ बिटिआर एकर्डनि दफाखौ बिपिएफ पार्टिनि गेदेरमाफोरनि खाथियाव माबोरै सावरायनो थांगोन? जोंनि खोनानो मोननाय मथे प्रमद बर'नि खावलायनाय, इउपिपिएलनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि खावलायनायाव दिल्लीनि लांगोनायाव हाग्रामा महिलारि सारनि बिपिएफ पार्टिनि नाजासोमनायाव प्रमद बर'नि सन्मानखौ बिपिएफ पार्टिया हाग्रामा महिलारि सारा बासायबाय आरो फैगौ 13 तारिखनि प्रग्रामाव एखे लोगो प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि सार एखे स्टेजावनो नुनो मोनगोन। गोजोन बेलासिनि हामलायनाय बावहरबाय। दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय आदा समिरन ब्रह्म बिथाङा नेशनेल लिटारेसि मिशननि बारग' बिथोनगिरि। बिथाङा सम सफैयै समावनो गावनि साख्रिनिफ्राय आजिरा लानानै समाजनि खामानियाव बिथाङा नांथाबदों आरो गोदोनिफ्रायनो बिथाङा सासे समाजनि खामानि मावग्रा। कटन कलेज आरो गुवाहाटी इउनिभार्सिटियाव पलिटिकेल साइन्स साबजेक्टखौ लानानै बिथाङा फरायनायनि अनगायैबो समाजनि खामानि हारिनि खामानिफोराव बिथाङा नांथाबबोदों। बिथाङा सासे जोंनि फरायसाफोरनि सासे रल मडेल बायदि। बेखायनो जों बिथांखौ आलासि महरै हांख्राय लाबोदों बेयाव, जोंनि फरायसाफ्रा थुलुंगा मोनथों होननानै। जोंनि गेजेराव दङ बाबा अमरेन्द्र ब्रह्म। बिथाङा गोलाव सम ब्रह्म धोरोम आफादखौ दैदेनबोदों। फोरोंगिरिनि अनगायैबो बाथौफुरि गोजौ फरायसालियाव फोरोंगिरि साख्रि मावनायनि अनगायैबो बिथाङा बर'फोरनि जि गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ होलांनाय ब्रह्म धोरोमखौ स्र'यै दैदेनबोनायाव नांथाबबोदों। बिथां बाबानिसिमबो आं पान्दु कलेज न'खरै जानानै खुलुमनाय बावहरबाय आरो बिथांजोंनो लोगोसे फैफानो हानाय सानै आलासि बिथांमोनखौबो बरायबाय। आरो गिबियावनो जोंनि पान्दु फरायसालिमानि गोजाम आरो गोदान गासैबो फरायसाफोरनो आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दिनै बारा गोलाव बिबुंथि बुंनांगौनि सम गैला, माने दिनै रंजानायनि सम फरायसाफोरनि। आरो थाब मोनसे हाबाफारिखौ जागायनो हायैयावनो उनथिं समा थोआ जाहैयो। फुङावनो फैनांगौ, कलेजाव जेरै 9 रिंगानि क्लासखौ होसो थांनानै हमहैनांगौ, बेयावबो नोंसोरो सम होनाय बायदियै सफैनो हायोब्ला आरो बे डिसिप्लिनखौ, बे आब्रुथिखौ समजों लोगोसे खारफानो हानाय बे आखुखौ जोङो दाना लानो हायोब्ला जिउआव जोंहा मालाबाबो जेननांगौ जानाय नङा, फासयनानै थानांगौ जानाय नङा। समजों लोगोसे जों जेब्लाबो खारफानो नाजानांगौ। दाखालि कटन इउनिभार्सिटिनि हाबाफारियाव आंखौ आलासि हिसाबै लेंहरदोंमोन। आंखौ 10 बाजियाव लेंहरबाय, नाथाय आं 12 बाजियाव हाबाफारियानो जागायाखै, आं 12 बाजियाव थांफिनबाय बे हाबाफारिनिफ्राय। दिनैबो बेबायदिनो आं सानखाथारनानै गोबावजों फैदों। जायखिजाया उननि समाव दिनै गोदान फरायसाफोरा सोलोंनानै ला जे फैगौ बाराव जोङो सम बायदियै हाबाफारिखौ जागायगोन होननानै। आरो दिनै बे जायगाया गोजान, खालमासिनिफ्राय जोंहा कलेजावनो अडिट'रियाम जागायजेननो जासिगोन। बेयो लुफुंजायै लामायाव फैगौ आगस्ट दाननि सिगां जोंनि अडिट'रियामा आबुं महर मोनगोन आरो बे मोनसे गोदान अडिट'रियामआव जों गासैबो हाबाफारिखौ हजोंनो खुंनो हानाय जासिगोन। जायखिजाया आं फंनैसोल' बाथ्रा बुंनो सानदों। दहाय नोंसोरनि जि जागायजेननाय एन्थेम बा टीम सं जोंनि पान्दु कलेज बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि जागायजेननायाव दंमोन गुबुंले समाजखौ फोसाबनो होननाय। गुबुंले समाजखौ फोसाबनायनि बिबानखौ सोर लानो नागिरदों? जोंनि पान्दु फरायसालियाव थानाय गासै फरायसाफोरा समाजजों गावखौ फोसाबनायजों लोगोसे समाजनि गुबुंले थासारिखौ फोसाबनायनि समायखिरा लादों बे मेथाइनि गेजेरजों। दा थिग बेबायदिनो बेजों सोमोन्दो लाखिनानै आं सासे सुबुंनि, गेदेमा सुबुंनि बिदिन्थि होनो लुबैदों। गोदान मुगाया जेब्ला जागायजेनदोंमोन, नैथि मुलुग दावहानि उनाव थुनलाइयाव गुबैयै बा आरिमुआव केम्ब्रिज मुलुगसोलोंसालिनि डाउनहिल कलेजाव सासे प्रफेसार दंमोन, F.R. लिभिस होननाय। बिथाङा सासे थुनलाइ बिजिरगिरि आरो सासे सानथौगिरि। F.R. लिभिस बेखौ बिथांनाव गोबां खौरांगिरिफ्रा सानसेखालि मोनसे हाबाफारियाव सोंदोंमोन जे जोंनि समाजनि जि गुबुंले थासारि, लाइमोनफोरनि गेजेराव गोसो गद गैयै, गावजों गाव नेवसिलायनाय, हेफाजाब होलायै,
समाजाव जे मोनसे ओरैबायदि गुलुं गुजुं मोनसे थासारि सोमजिबाय बेखौ सुस्रांनायनि लामाया मा बेखौ सुस्रांनायनि राहाया मा होननानै बे एफ.आर. लिभिसनाव सोंनाय जादोंमोन। बियो फंसेल' बाथ्राजों फंसेल' सोदोबजों मोनसेल' सोदोबजों बियो फिननायखौ होदोंमोन। बे जाबाय बिजाब बिजाब बियो बेखौल' बुंदोंमोन बुक दा बुक होननानै। बिनि गुबै ओंथिया मा जोङो थाखोआव प्रेसक्राइब खालामनाय जोंनि सिलेबासाव थानाय बिजाबफोरखौल' फरायनांगौ बे नङा। जों जायखिजाया रोखोमनि गियाननि थाखाय गियान बुथुमनायनि थाखाय जों जायखिजाया रोखोमनि बिजाबखौनो जों फरायजोबनांगौ। बियो थुनलाइ मुलुगनि जानो हागौ, बियो हारिमुनि जानो हागौ, आरिमुनि जानो हागौ, जारिमिन जानो हागौ। जों गासैबो बिजाबफोरखौनो फरायनांगौ आरो बिजाब फरायनायानो जोंनि फरायसाफोरनि गुदिसिन मावनो गोनां खामानि। सासे फरायसाया जाफुंसार जानो हायो माजों जों बायदि रोखोमनि गियानखौ आरजिनायनि गेजेरजों। जेसेबां हायो एसेबां जों गियानखौ दानो बुथुमना लानांगौ। आनजादनि थाखायल' जे जों बिजाब फरायगोन बे नङा। गावखौ सासे आबुं सुबुं महरै, गावखौ सासे बुहुमनि थार नोगोरारि महरै दानो थाखाय, गावखौ सासे बे बुहुमनि इयुन जोलैफोरनि थाखाय मोनसे बिहोमा होलांनो हानाय बायदियै गावखौ दाफुंना लानायासो जोंनि गुदिसिन मावनो गोनां खामानि। जोंनि सिगांनि बुंथिगिरि बिथाङाबो बुंदों जे जों गावखौनो सासे आबुं मानसि महरै, सासे थार नोगोरारि महरै जों गायसननानै लाग्रोनांगौ। आरो जोंनि बे ओरैबायदि जानाङा बोसोरब्रै बोसोरबानि उनाव जों उन दाहायाव गोलैनाङा। आं मोजां फरायनाय जायासै ओंखायनो आं बिदि जाना थाबाय, आं एसे मोजां फरायबावनायमोनबा आरो साबसिन जानो हागौमोन। बेफोरबायदि उन दाहाया जाहाथे फैनो नाङा। बेनिखायनो जों दानिफ्रायनो साखाफारा जाखानांगौ। जों दानिफ्रायनो गावखौ जिउ दावहायाव जेसेबां हायो एसेबां बावसोमनांगौ। जिउ दावहा होननाय लोगो लोगो मा गावनि जिउखौ दानायनि जि दावहा। इंराजियाव मोनसे सोदोब दङ पारसिभारेन्स। पारसिभारेन्स माने मा रावनिबो जिउआ ओरैबायदि गैया जे जेराव जेंना गैया, हेंथा गैया। बयनिबो जिउआव हेंथा थायो, बयनिबो जिउआव जेंना फैयो, बयनिबो जिउआव बायदि रोखोमनि जेंना जेंसि नुजाथि फैयो। नाथाय बेफोरखौबो एरायनानै, बेफोरखौबो सौसिनानै, बेफोरखौबो बारनानै जों आवगायलांनो हानायासो जोंनि मावनो गोनां बिबान। जोंहा रावनिबो जिउनि लामाया स्लिम नङा होनना बुंदों। लामाया खुथ्रु खाथ्रा, बारस' बुरस' बिदि गोबां सु गोनां लामा बायदि रोखोमनि थायो। नाथाय बेखौ जोङो एरायनानै बा बारस'नानै बा सौसिनानै सोरखि फैनायासो जोंनि बिबान। जों बेखौ दानिफ्रायनो जों गोसो गोरा खालामनांगौ। जोंनो बर' लिरगिरि, बर' राजखान्थि दैदेनगिरि, जोंनि बर'नि सानथौगिरि होननांगोन चरन नार्जारि। बिथाङा जोंनो सोरां नांगौ होननाय मोनसे रायथाइयाव लिरना गालांदों। जोंनो सोरां नांगौ होननाय रायथाइखौ गोबाङानो दानिया बे रायथाइया गैलिया। नाथाय बेयो ओरैबायदि मोनसे बेसेन गोनां रायथाइ। बेयाव बिथाङा लिरदों जिउनि सुथुर दैथुना जादों लाइमोन बैसो। नोंसोरनि दानि जि बैसो बेखौनो जिउनि सुथुर बैसो होननानै बुंदों चरन नार्जारिया। आरो बे नंगुबै सैथो। दहाय जोंनि सिगांनि बुंथिगिरियाबो बुंदों जे गुवाहाटियाव फरायनो फैनानै जोंनि लाइमोनफोरा मा जाफैयो, माबायदि जेंनाजों मोगा मोगि जाफैयो। दा नोंसोरनि जि बैसो बेयो जाबाय जिउनि सुथुर बैसो होनना बुंदों। मानो सुथुर बैसो? बे समानो ओरैबायदि सम जोङो बे समावनो गावनि जि जिउनि लामाखौ जों थि खालामनो हायो। जों केरियार दानायनि बाथ्रा जेब्ला बुङो, बे बैसोआव नों हाजो गाखोनो हायो, खारनो हायो, बारनो हायो, सासे मोजां देंखोगिरि जानो हायो, सासे मोजां रोंगौदामसा जानो हायो, सासे मोजां गेलेगिरि जानो हायो, सासे मोजां समाज सिबियारि जानो हायो। बे बैसोआनो बयनिख्रुइ साबसिन सम जे गावखौ दानायनि। आरो बे बैसोआनो ओरैबायदि सम होनदों, बे बैसोआवनो नोङो बुहुमनि बयनिख्रुइ गाज्रिसिन मानसिबो जानो हायो। सासे सिखाव जानो हायो नोङो, सासे ड्राग्स एडिक्टेड मानसि जानो हायो नोङो, बा ड्राग्सनि फालांगि खालामनो हायो, सोरखौबा नों बुथारनो हायो। बेबायदि मोनसे गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जानो हानायनि माबायाबो सम्भाबनायाबो पसिबिलिटियाबो बे बैसोआवनो दं होननानै जोंनो सोरां नांगौ रायथाइनि बे मोनसे सेन्टेन्सनि गेजेरजों जोंनि गेदेमा लिरगिरि चरन नार्जारिया बुंनानै गालांदों। आरो जोंनिनो बर'निनो लिरगिरि, आं गोजाननिखौ बुंला, लकेश्वर ब्रह्म होननाय सासे गेदेमा लिरगिरि दंमोन। बिथाङा गुवाहाटि इउनिभार्सिटियाव हिस्ट्रियाव MA खालामनानै आंनिख्रुइबो सेंग्रासिन बैसोआव बियो बिजिनि कलेजखौ गायसनदों। आंनिख्रुइबो सेंग्रासिन बैसोआवनो बियो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जादों लकेश्वर ब्रह्मआ। बिथाङा दोंसे रायथाइ लिरदों। बिथांनि रायथाइनि मुङा जाबाय गोजोननाय। गोजोननायखौ माबायदि मोनो होनना बुंदों। गोजोननायखौ जों बोरै मोनो, माखौ गोजोननाय बुङो? दोंसे दैसाखौ जों सानस्रिनानै जेब्ला बारलांगोन, मोनसे आनजादखौ जेब्ला जोङो मोजाङै उथ्रिसारगोन, माबा मोनसे गेलेनाय बादायलायनायाव जों जेब्ला देरहागोन, बे देरहानायनि उनाव मोननाय जि गोजोननाय, बे गोजोननायखौ बै देरहागिरियाल'सो मिथिगौ होनना बुंदों। मोनसे आनजादखौ जों उथ्रिखांनायनि उनाव माबायदि गोजोननाय मोनो, मोनसे दैमाखौ सानस्रिनानै बारखांनायनि उनाव जों माबायदि गोजोननाय मोनगोन, बादायनायाव देरहानानै जों माबायदि गोजोननाय मोनो, बे गोजोननाया जाबाय जोंनि गोसो सिंनिफ्राय फैनाय मोनसे गोजोननाय, जोंनि गोसो सिंनिफ्राय उसिफावबोनाय गोजोननाय। नाथाय बेखौ मावाब्लासो
गुबुन रोखोमैबो मानसिफ्रा गोजोननाय लायो होनना बुंदों। बे जाबाय गाज्रि खामानि मावनानै लानाय गोजोननाय। दहाय बुंनाय बायदिनो गाज्रि खामानि मावनानै गोजोननाया जाबाय सिखाव खावनानै, सोरखौबा थगायनानै, सोरखौबा बांग्रि खबाव खोख्लैनानै बायदि रोखोमनि खामानि मावनानैबो मानसिफ्रा गोजोननाय लायो। नाथाय नोङो मा बबे गोजोननायखौ लानो? बेयाव होनदों मा मोजां खामानि मावनानै मोननाय गोजोननाया अराय गोजोन आरो गाज्रि खामानि मावनानै मोननाय गोजोननाया दान्दिसेनि थाखायल'। दा जोंनि गासै फरायसाफोरा आं मिजिंथियो जोंनि बिबुंथिगिरिफोरनिफ्राय गोबां बाथ्राखौ बुजिबाय। आं फंनैसोल' बाथ्रा बुंबाय आरो मिजिंथियो गुवाहाटी नोगोरमायाव जोंनि फरायसाफोरा फरायफैनायनि गुबै जाहोनानो मा? गुवाहाटी नोगोरमायाव गोबां अपरचुनिटि दङ। बे अपरचुनिटिफोरखौ, बे खाबुफोरखौ नोंसोर बेसेबां लानो हादों, नोंसोर बेसेबां आवग्रिनानै लानो हादों, बा नोंनि जिउ दानायाव, नोंनि केरियार दानायाव बेखौ माबायदि बाहायनो हादों, बेसो गिदिर बाथ्रा। जे गुवाहाटीयाव बे बोसोरथाम, बोसोरब्रै बा बोसोरबानि थाखाय फैदों, बेयाव जेसेबां हायो एसेबां रिसोर्सेस, कलेजनि रिसोर्सेस बा गुबुन गुबुन फसंथानफोरनि रिसोर्सेस बा मोजां मोजां मानसि, गुबुन गुबुन इउनिभार्सिटि, कलेजफोरनि फरायसाफोरखौ लोगो मोननानै इन्टारेक्सन खालामनानै, मोगा मोगि सावरायलायनानै गावनि जि आन्डारस्टेन्डिं, बुजिनायनि जि लेभेल, बेखौ गोजौ खालामनांगौ। बेखौ नोंसोरो अपरचुनिटिखौ लानांगौ। आं बेखिनि बाथ्राखौ खावलायबाय। आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रा, पान्डु कलेजनि बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमाव दं, आं नुवाखै। प्रसेनजित मुसाहारिया जोंनि पान्डु कलेजनि बावैसो बारग'नाय, बियो देग्लाय APSC आनजादखौ उथ्रिसारदों। बेखौ लेंहरदोंना लेंहराखै प्रसेनजित मुसाहारिखौ? जोंहा पान्डु कलेजनिफ्राय गोग्गानाय मोनसे दंमोन, बेखौ लेंहरनांगौमोन दिनै, मान बावनांगौमोन। जायखिजाया प्रसेनजित मुसाहारिनिसिमबो आङो हामलायनाय बावहरबाय। बिथाङा पान्डु कलेज बर' फरायसा थुनलाइयारि आफादाव मोनसे गोग्गानाय लाबोनो हानायनि थाखाय। आरो फिन जोंनि आलासि बिथांमोननो जोंनि बे हाबाफारियाव सफैनो हानायनि थाखाय साबायखर बावबाय। आरो गासै गोदान गोजाम फरायसाफोरनो फिन आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावहरबाय। आरो बेखिनिजोंनो आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। गोजोन्थों। नुजाथिफैनो हानाय सानसे समनि बाथौफुरि गोजौसिन फरायसालिनि मानगोनां फोरोंगिरि, सानसे समनि दुलाराय ब्रह्म धोरोमनि मानाव गेदेर आफादगिरि श्री अमरेन ब्रह्म बिथां, आंनि फंबाय बायदि गोदोनिफ्रायनो जयै थाबोलायनाय आरो आथिखालनि पान्डु कलेजावनो फोरोंगिरि हिसाबै आरो गार्जेन हिसाबै दासिमबो थाबोनाय आरो आथिखालनि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिथां डक्टर प्रणबज्योति नार्जारी, जौसाङाव जिरायनो मोननाय आलासि बिथांमोन आरो बयनिफ्रायबो आंनि आंगोनिफ्रायबो आंगो पान्डु कलेजनि फरायसा आरो फरायसुलि लोगो फंबाय बिनानाव नोंथांमोन, गिबियावनो आङो नोंसोरखौ बे 39थि जेनाखि खुंगा, जेनाखि प्रेसिडेन्ट ससेल, बिनि थाखाय नोंथांमोनखौ आङो वेलकाम खालामबाय, बरायबाय। आरो जाहाथे नोंसोरो बेबायदिनो नोंथांमोननि जे प्रेसिडेन्ट ससेल बेखौ मोजाङै गाब गोनां महरै जाहाथे खालामबाय थानो हायो आरो जयैनो बिदा फंबाय अनलायनानै बर' हारिनि आरो पान्डु कलेजनि मानफोरखौ लाखिलांबाय थानो हायो, आं बेखौनो मिजिंथिबाय। आंहा बे नोंथांमोननि जेनाखि प्रेसिडेन्ट ससेल बा गोदान फरायसाफोरखौ बरायनाय आरो गोजामखौ लुबैनाय बा बिथांमोनखौ बिदाय होनाय बा गेट टुगेदार, बेयाव आं बाराद्राय बुंनांगौ खोथा गैया। जास्ट आं बेखौल'सो एसे बुंनो सानदों आङो जे बेयाव गासिबोआनो बर' रोंखायो नङा होमबा? बेसेबां मानसिया बर' रोंगौ आखाइ थिखाङोब्ला आं मोजां मोनगौमोन। How many of you can understand and speak Boro? Rest cannot speak or understand. दा बाखि बर' रोङिखौ आं बुंबाय। Are you comfortable to listen my speech either in Boro or Assamese or English? माखौ बुङोबा आं साबसिन जागोन? ঠিকে আছে, আমি गेजेर गेजेर बर' आरो एसामिसखौनो बुंगोन, आं बारा गोबाव बुङा। एकेबारे बर' नुबुजाखैना हात दांगिব পাৰে। बर' नुबुजा কেইজন আছে? অকমান হাত দাঙি দিয়ক। ঠিকে দিয়ক, বাৰা বুজা গিয়া। যে আপোনালোকে জানে যে পাণ্ডু কলেজৰ যিটো ইতিহাস,
এই ইতিহাসটো বহুত পুৰণা। মই যদিও পাণ্ডু কলেজত পঢ়া নাছিলোঁ, মই 1986 চনত কিন্তু মই গুৱাহাটীত আহিছোঁ। মোৰ ঘৰ সেই সময়ত আনডিভাইডেড গোৱালপাৰা জিলা, কোকৰাঝাৰ জিলাৰ অধীনত দতমা বুলি এই স্থানৰ পৰা মই আহিছোঁ। আমি দতমা নেজাগায় ফাইফাইয়া যিগুজৌ 60 মাইল whatever may be. I came during 1986 as a student of Cotton College. Now it's known as Cotton University. We have established Cotton College Border Society first time in Cotton University, where we have only 12 members with whom we formed Border Leader Society. It was so challenging during that time. And there was a lots of controversy among us. As you know, during that period, we had two groups. One group cannot understand others groups' aims and objectives, and others never try to understand what they are doing. এনেকুৱা সময়ত আমি গুৱাহাটীত আহিছিলোঁ। মই ক'ব বিচাৰিছোঁ সেই সময়ত তোমালোকে জন্মই পোৱা নাই। 1986, 1987 তোমালোকে জন্মই পোৱা নাই। সেই সময়ত বড়ো আন্দোলন এটা আৰম্ভ হৈছিলে, আৰু সেই সময়ত দুটা আমাৰ সংগঠন আছিলে। এটা আছিল পূৰ্বতে আমাৰ এটা অনুষ্ঠান অৰ্গেনাইজেশ্যন আছিলে যাক PTC বুলি কোৱা হয়, ফ্ৰেণ্ডছ ট্ৰাইবেল কাউন্সিল অফ আছাম, PTCA। তেওঁলোকে জনজাতিৰ কাৰণে বড়োসকলৰ কাৰণে উদয়চৰ ৰাজ্য বিচাৰিছিলে। Suddenly, UN ব্ৰহ্মৰ অধীনত অল বড়ো ষ্টুডেণ্টছ ইউনিয়নে এক মজবুত স্থিতিত ছেপাৰেট বড়োলেণ্ড লাগি বুলি এটা আন্দোলন কৰা এটা জৰ্জা হৈছিলে। গতিকে সেই সময়ত আমি যেতিয়া কটন কলেজত পঢ়িব আহিছিলোঁ, আমি বুজি পোৱা নাছিলোঁ তেওঁ কোন ফৈদৰ মানুহ, তেওঁ কি গ্ৰুপৰ মানুহ। তথাপি আমি কটন কলেজত 1987ত কটন কলেজ বড়ো লিটাৰেৰী ছ'চাইটি আমি গঠন কৰিছোঁ, আৰু সেইটোৱে প্ৰথম আছিলে গুৱাহাটী। মই ক'ব বিচাৰিছোঁ এই গোটেই কথাবিলাকো কিন্তু পাণ্ডু কলেজৰ বহুত ডাঙৰ এটা হাত আছে। পাণ্ডু কলেজৰ কথাটো ইতিহাসটো আপোনালোকে অকণমান মই দোহাৰিব বিচাৰিছোঁ যে আমি যিমানখিনি কাম কৰোঁ উইদাউট পাণ্ডু কলেজৰ ষ্টুডেণ্টৰ অবিহনে আমি কাম কৰিব পৰা নাছিলোঁ। The support extended from Pandu College students was profound, was commendable. And every proactive support we received when we started movement in Guwahati, in Assam. And during that time, a large number of students were found as students coming from different parts of states. The Pandu College was established 1962, মই জনাত 1962 চনত পাণ্ডু মহাবিদ্যালয় গঠিত হৈছিলে। সেই সময়ত গোটেই পাণ্ডু এৰিয়াটো ৰেলৰ অধীনস্থ আছিলে, আৰু তেতিয়া কলেজটোত কলনী এৰিয়াত মানুহবিলাক পঢ়া শুনা কৰিব কাৰণে হাই এডুকেশ্যনৰ কাৰণে এক কলেজ মহাবিদ্যালয় লাগে বুলি পাণ্ডু মহাবিদ্যালয় সেনেকৈ গঠিত হৈছিলে। আৰু সেই হিচাপে ৰেলৱে লিজত 99 বছৰৰ কাৰণে পাণ্ডু মহাবিদ্যালয়ক লিজত মাটিখিনি দিছিলে। আজি পাণ্ডু কলেজ এক পূৰ্ণাংগ কলেজ হৈছে, আৰু সেই সময়ত আমি পাণ্ডু কলেজটো আমি অতি মনে প্ৰাণীৰে বিচাৰিছিলোঁ। এভৰি কাইণ্ড অফ ছাপৰ্ট আমি বিচাৰিছোঁ, আমি পাইছোঁ। আজি বিশেষ মই সেইটো ক'ব বিচৰা নাই যে সকলোৱে এটা ইয়াত ছাত্ৰ হিচাপে আহিছে। মই ইতিমধ্যে মোক চিনাকি দিছে, মোৰ নাম সমীৰণ ব্ৰহ্ম। হয়, ঠিকে আছে, 60 বছৰ প্ৰায় হ'লোৱে। মই এটা ডিপাৰ্টমেণ্টত কাম কৰিছিলোঁ, প্ৰাপ্তবয়স্ক শিক্ষা বা ৰাষ্ট্ৰীয় সাক্ষৰতা মিছন, যাক নেশ্যনেল লিটাৰেচি মিছন বুলি কোৱা হয়। আৰু ইয়াত অসমত আহি পেলাই এইটো ৰাজ্যিক সম্পদ কেন্দ্ৰ বুলি নামাকৰণ কৰা হয়। ইয়াত মই 2011 চনৰ পৰা মই সঞ্চালকৰ দায়িত্বত আছিলোঁ। তাতে মই দেখা পাইছিলোঁ যে আমাৰ অসমৰ যিটো সাক্ষৰতাৰ হাৰ
অতি নিম্নতম 1991 অসমৰ সাক্ষৰতা হাৰ খুবেই কম আছিল 65 আছিল নেশ্যনেল এভাৰেজতকৈ অকণমান বেছি আছিল 2001 আৰু এটা চেঞ্চাছ হৈছিলে তাৰ অসমৰ সাক্ষৰতা হাৰ বাঢ়িছিলে এতিয়া 2026 ভৰি দিছে আৰু সেই 26 2021 এটা চেঞ্চাছ হ'ব লাগিছিল জৰীপ হ'ব লাগিছিলে এই জৰীপটো হোৱা নাই আজিৰ প্ৰেক্ষাপটত গোটেই ভাৰতৰ যিটো লিটাৰেচি ৰেট এইটো হৈছে অলমষ্ট 77% আৰু অসমত তাৰ ব্যতিক্ৰম হোৱা নাই আমিও সেই 77-78লৈ আগবাঢ়িছোঁ চবতকৈ পৰিতাপৰ কথা হৈছে আমাৰ বড়োসকলৰ বিটিচি অঞ্চলত 5খন জিলা আছে কোকৰাঝাৰ চিৰাং বাক্সা তামুলপুৰ আৰু ওদালগুৰি য'ত অসমৰ যিটো লিটাৰেচি ৰেট এইটো নেশ্যনেল যিটো এভাৰেজ ষ্টেট যিটো এভাৰেজ তাতকৈ কিন্তু আমাৰ বড়োসকলৰ সাক্ষৰতা হাৰ অলপ কম হৈ আছে আৰু বিশেষকৈ মহিলাবিলাকৰ যিটো সাক্ষৰতা হাৰ লিটাৰেচি ৰেট আৰু কমিছে আপোনালোকে জানে অসমৰ চবতকৈ পিছপৰা অঞ্চল জিলাটো হৈছে ধুবুৰী য'ত মহিলা সাক্ষৰতাৰ হাৰ লেছ দেন অফ 50%। গতিকে আমাৰ কৰিব লগা বহুত কাম আছে বড়ো অঞ্চলত বিশেষকৈ বড়ো ষ্টুডেণ্টবিলাকৰ কাম বহুত আছে আমি ইয়াত পঢ়িব আহিছোঁ অতি মনোযোগেৰে পঢ়িব আহিছোঁ আমাক প্ৰথমতে কি লাগে শিক্ষা লাগে এডুকেশ্যন হোৱাট ইজ দ্য ডিফিনেশ্যন অফ এডুকেশ্যন আপোনালোকে সকলোৱে জানে এডুকেশ্যন is a transmission of knowledge and skill which develop your character and attitude. হয়নে শিক্ষাই আপোনাৰ জ্ঞান দিয়ে জ্ঞানে আমাক আপোনাৰ দক্ষতা বৃদ্ধি কৰে আৰু এই দক্ষতাই আপোনাৰ যিটো মানসিক চিন্তা আৰু যিটো নৈতিক দায়িত্ব আৰু আপোনাৰ যিটো দৈনন্দিন ব্যৱহাৰ ইয়াৰ পৰিৱৰ্তন আনি দিয়ে এইটো হৈছে শিক্ষা আমি সেইটোৱে ক'ব বিচাৰিম যে আপোনালোকে ইয়াত প্ৰেছমেণ্ট আছে বহুতভাৱে ইয়াত নতুন ল'ৰা ছোৱালী ষ্টুডেণ্ট পাণ্ডু কলেজত আহিছে হয়তো আহিব এটা নতুন সন্ধান আৰু ইয়াত গুৱাহাটীয়ে হৈছে ইয়াত শিক্ষাৰ এটা কেন্দ্ৰবিন্দু এই কেন্দ্ৰবিন্দুৰ সকলোৱে হায়াৰ এডুকেশ্যনৰ কাৰণে ইয়াত নিজকে স্বাৱলম্বী কৰিবৰ কাৰণে নিজৰ ভৰি নিজে থিয় হ'বৰ কাৰণে ইয়ালৈ আহে এইটো স্বাভাৱিক ইয়াত বহুত ধৰণৰ অনুষ্ঠান আছে শিক্ষা অনুষ্ঠান আছে ইয়াত কাৰিকৰী শিক্ষা আছে ইয়াত মেডিকেল এডুকেশ্যন আছে ইয়াত ইউনিভাৰ্চিটি আছে ইয়াত টেকনিকেল এডুকেশ্যন আছে ইয়াত জেনেৰেল এডুকেশ্যন আছে ইত্যাদি ইত্যাদি আহে আৰু ইয়াত আহিলে এইটো এটা মেইন ষ্ট্ৰীমৰ এটা কেন্দ্ৰবিন্দু গুৱাহাটী গোটেই পূৰ্বাঞ্চলত উত্তৰ পূৰ্বাঞ্চলত এক শিক্ষাৰ এটা কেন্দ্ৰবিন্দু গতিকে ইয়ালৈ আহে কিন্তু যেতিয়া আহে অহাৰ আগতে আপোনালোকে কিন্তু ইয়াত এক মন বান্ধি আহিব লাগে কিয় মন বান্ধি আহিব লাগে যে তোমালোকৰ গাৰ্জেন তোমালোকৰ যি অভিভাৱক তোমালোকৰ অভিভাৱকে বহুতখিনি আশা কৰে বহুত কষ্টৰে ইয়াত পঢ়িবলৈ আহিব দিয়ে বহুত কষ্টৰে যাৰ আৰ্থিক অৱস্থা ইমান টনকিয়াল নহয় তথাপিও তোমালোকক ইয়াত আহিব দিয়ে ইয়াৰ মূল উদ্দেশ্যই হৈছে যে তোমালোকে মানুহ হ'বা তোমালোকে নিজৰ ভৰিত থিয় হ'বা আৰু মা দেউতাকৰ যিটো ষ্টেণ্ডাৰ্ড যিটো ষ্টেটাছ সেইটো উজ্জ্বল কৰি দিয়া আৰু তোমালোকে ভৱিষ্যতৰ যিটো আশা আৰু সপোন তোলে আগবাঢ়ি যোৱা গতিকে দেখা পাওঁ বহুত ল'ৰা ছোৱালী কিন্তু এমটি হেণ্ডেড আকৌ নিজৰ ভৰিত উভতি যায় সেইটো যাতে হ'ব নালাগে বহুতে গুৱাহাটী আহে জাক জমকত দিন কটায় আৰু এটা কথা আছে যে ইয়াতে কিছুমানে ৰঙা চশমা পিন্ধে বুজি নাপায় নিজে কি হৈছে নিজৰ উদ্দেশ্য অবজেক্টিভ কি আছিলে পাহৰি যায় এতিয়া তেওঁলোকে কোনো এটা ৰিজাল্ট এচিভমেণ্ট কৰিব নোৱাৰে গতিকে সেইখিনি কৰিব নালাগে গতিকে শিক্ষাটো আপোনালোকে ভালকৈ ল'ব লাগিব এটা প্ৰভাৱ আছে যদি ভাল শিক্ষা লয় আপোনালোকে কেতিয়াও পিছৰ নালাগে আমাৰ পুৰণি মানুহবিলাক কৈছিলে যে তুমি এটা বছৰৰ কাৰণে তুমি যদি প্লেন কৰা পৰিকল্পনা কৰা
তুমি ধান খেতি কৰা তুমি 1 বছৰ চলিব পাৰিবা তুমি যদি গছ ৰোৱা তুমি 10 বছৰৰ কাৰণে চিন্তা কৰিব নালাগে তোমাৰ গছে ডাঙৰ হ'ব 10 বছৰত কাটি কুটি হিগুলি তুমি টকা পইচা পাব তুমি 10 বছৰ চলিব পাৰিব কিন্তু দাৰ্শনিকবিলাক কৈছে তুমি ভালকৈ এডুকেট হোৱা যিয়ে তোমাৰ চিৰ জীৱন তোমাক স্বাৱলম্বী কৰাত সহায় কৰিব গতিকে আমি সেইটোৱে ভাবিব লাগিব be a good citizen be a good educator আৰু ভাল এডুকেশ্যনটো আমি এচিভমেণ্ট কৰিব লাগিব এতিয়া আমি গম পাইছোঁ যে আমি যেতিয়া পঢ়িব আহিছিলোঁ তেতিয়া there was no any tough competition তেতিয়া প্ৰতিযোগী বুলি বৰ বেছি বিশেষ নাছিলে তুমি পঢ়িব লাগে ৰিজাল্ট ভাল কৰিব লাগে ইণ্টাৰভিউ অকণমান ভালকৈ পঢ়িব লাগে অলপ সচেতন হ'ব লাগে আজি এইটো নহ'ব আজি চবতে কম্পিটিশ্যন পৰীক্ষাৰ নম্বৰ কম্পিটিশ্যন ডিগ্ৰী কম্পিটিশ্যন স্কিলৰ কম্পিটিশ্যন চাৰ্টিফিকেটৰ কম্পিটিশ্যন আৰু চাকৰিৰ কম্পিটিশ্যন কিমান কম্পিটিশ্যন কৰিব আমি ভাবোঁতে আমি নাৰ্ভাছ হৈ যাওঁ কিন্তু নাৰ্ভাছ হ'ব নালাগে কিয় নাৰ্ভাছ হ'ব নালাগে যদিহে তুমি টাৰ্গেট কৰিছা যে মই কৰিমেই এই চাকৰিটো মই ল'মেই এইটো মই পাৰিম কষ্ট কৰিব লাগিব প্ৰতিযোগিতা আপোনালোকে জানে এমপি আসাম ডায়েৰী ৰিক্ৰুটমেণ্ট বুলি তাই এক্সামিনেশ্যন ওলাইছে তাত বিশাল মানুহ গোটেই গুৱাহাটী চহৰ গোটেই অসম ৰাস্তা ঘাট বন্ধ হৈ যায় পৰীক্ষা দিবলৈ যায় হাজাৰ হাজাৰ মানুহ তেতিয়া পৰীক্ষা দিয়ে তাৰ নাৰ্ভাছ হৈ পৰে আমি চাকৰি পামনে আমি কেনেকৈ পৰীক্ষা দিব পাৰিম ইমান কষ্ট নিদিওঁ দিয়ক সেনেকুৱা আমাৰ মনোভাৱ কিন্তু নহয় আমি এইকাৰণে সদায় আমি হাৰ্ড ৱাৰ্ক কৰিব লাগিব অতি শ্ৰম আমি কৰিব লাগিব যেতিয়া শ্ৰম কৰিব আপোনাৰ ৰিজাল্ট কৰিব আব্দুল কালামে কৈছে যে আপোনাৰ লেবাৰ আপোনাৰ পৰিশ্ৰমৰ কোনো বিকল্প নাই আপোনাৰ কিবা এটা পাবলৈ আপুনি অজস্ৰ কষ্ট কৰিব লাগিব আৰু টাৰ্গেট স্পেচ পাব লাগিব তেতিয়া আপুনি আপোনাৰ যি উদ্দেশ্য সেই উদ্দেশ্যত আপোনালোকে যাব পাৰিব फंबाय बिनानावमोन जे माखासे खोथाखौ जोङो मिथिगौ जे जोङो गुवाहाटियाव फैयो बेनि बादैबो जोङो बिटिसि एरियायावबो खिन्थु जोंहा मोजां मोजां एडुकेशनल इन्स्टिट्युसन खिन्थु जाबाय 20 बोसोर सिगां जेनोखि बिटिसि बड'लेण्ड एरिया दा बे नंला बे मोजां मोजां जोंहा एडुकेशनल इन्स्टिट्युसन बाय इस्टाब्लिश जाबाय मोननै इउनिभार्सिटि जाबाय पलिटेक्निक कलेज मोनथाम जाबाय चिरां बाक्सा आरो उदालगुरि मेडिकेल कलेज अलरेडि मोनसे जाबाय आरो मोनसे जाबावसिगोन इन्जिनियारिं कलेज जोंहा दङ CIT जाबाय साइन्स कलेज जोंहा दङ आरो थाबैनो उदालगुरियाव इउनिभार्सिटि केम्पास जागोन इत्यादि इत्यादि जोंहा जानो हमदों गतिके जोङो जेसे हागौ जोंनि रिसर्स जोंनि सिन्था जोंनि फरायनाय माबाखौ जोङो बिटिसि ओनसोलावबो जोङो फरायनो हायो गुवाहाटियाव जेसेबां फैनानै खरस खालामो बिटिसि ओनसोलाव बेखिनि खरसखौ जों खालामनो नाङा गतिके बेखिनि सिन्थाजोंबो जोङो थांनांसिगोन आरो जोंहा जिहेतु कम्पिटिसनाव जों थांखानांसिगोन प्रतियोगितायाव जों थांखानांसिगोन बिनि खिन्थु जोंहा खुनु रेहाय गैला मोनसे खोथाखौ आङो बुंनो नागिरदों जे नोंथांमोना जिमानखि फराया मानो फरायनानै जेसांबो होगोन नाथाय सरकारि जेनोखि जन्त्र सरकारि जन्त्रआव दानि जेनोखि अबस्था 5% to 7% मानसियावसो गभर्नमेन्ट साख्रि मोननो हायो যে সকলে আমি সরকারি চাকরি আশা কৰি লাভ নাই তোমালোকে মনত দুখ নাপাবা যে 5% পৰা 7%হে সরকারে কেন্দ্রীয় সরকারে হোক অসম সরকারে হোক চাকরি নিযুক্তি দিব পাৰে বাকি ক'ত যাব আজিকালি বহুত স্কোপ আছে আজিকালি প্ৰাইভেট অৰ্গেনাইজেশ্যন এইবিলাকতো আমি বহুত আছে আজিকালি অনলাইন যিবিলাক সিস্টেম আছে তাতো নিজে টেলেণ্টৰ ভিত্তিত সেইখিনি আমি যাব পাৰিম খুব বিশাল এটা ব্যৱস্থা আছে এই গ্লবেলাইজেশ্যনৰ এই গোলকীকৰণৰ সময়ত আমাৰ বহুতখিনি সা সুবিধা আছে চ' ডোণ্ট ডিপেণ্ড অন অনলি গভৰ্ণমেণ্ট জব which get only 5 to 7% government job in a year. So out of 100 students, you never get any job in government department. As you know,
One of the toughest examination কি আমার UPSC অলপতে ৰিজাল্ট দিলে আমি সপোন দেখিব লাগিব কিন্তু আৰু ৰাজ্যত APSC পৰীক্ষা আসাম পাব্লিক সার্ভিস কমিশনের যেটো CCSE কম্পিটিটিভ কম্বাইন্ড এক্সামিনেশন one of the toughest examination আমি ভাল এচিভমেন্ট কৰিব পৰা নাই এইবাৰ UPSC আমাৰ ল'ৰা ছোৱালী এটাও নাপালে APSC আমি পাইছো এজন দুজন পাইছো কিন্তু সৰ্ববৃহৎ ST সিটত বড়বিলাকে ৰিপ্ৰেজেন্ট কৰে কিন্তু আমাতকে মিছিং ভাইসকলে তেওঁলোকৰ ৰিজাল্টটো আমাতকে ভাল হয় why তেওঁলোকে বহুত কষ্ট কৰে বহুত লেবাৰ কৰে মণিপুৰত এবাৰ 5 গৰাকী UPSC পাইছে ধেমালি কথা নহয় সিকিমত এগৰাকী ছোৱালী UPSC পাইছে কিমান কষ্টৰে তেওঁলোকে পঢ়া-শুনা কৰিছে আমি এইখিনি ভাবিব লাগিব কাৰণ বড় হিচাপে মাখাছে কথাবোৰ বুলেন যে তোমালোকে আহে ইয়াতে আৰু বহুত ডাঙৰ ডাঙৰ বন্ধু বান্ধৱীবিলাকক পায় বেয়া নহয় বন্ধু বান্ধৱী লাগে ফ্ৰেণ্ডছ লাগে কিন্তু মোৰ যিটো অনুভৱ মোৰ যিটো এক্সপিৰিয়েঞ্চ বেছি বন্ধু বান্ধৱে নিজক মানুহ কৰি তোলাটো প্ৰব্লেম হয় सासे मानसिनो बारा बुरजा लोगो नाङा नों जुदि नोंनि सिमाङाव जुदि उथ्रिनो जानो सानोब्ला सासे बा सानै बेफोरबायदि लोगोखौल' ला बारा लोगोआ फरायनायाव डिस्टार्ब होयो नोंनि सिन्ताखौ बेथिक्रम खालामो बारा लोगो नाङा फरायोब्ला सासे सानैजोंनो ला सानैल' लोगो ला बारा लोगो लानाङा आं मोनसे एग्जाम्पल होनि जोंनि आंनि न' खाथियाव बावैसो सासे APSC मोनदों एलाइटआव साब रेजिस्टार मोनदों बिनि नामा अमर ज्योति बर' बेसोरा बिराद फरायो लोगो लोगो गैया बयबो सानो माबादि गथ' बियो खिन्थु सानफ्रामबो फरायो एडयाव जेराव फरिखानिफ्रायनो मोनदों एबार बियो CCआव मोनबाय साब रेजिस्टार इमान फरायो बियो मोननायनि खारना बेनो आं एग्जाम्पल होनो सानदों जोंनि देशनि बिथोराव सबसे डेभलप देश रायजोआ बे केरेलानि मानसिफ्रा बांसिन लेखा 98% लिटारेसि रेट बेयाव लोगो खम बिराद फरायो बेबायदिनो बिसोर उथ्रिनो जायो केरेला स्टेटआ गतिके जोंबो बिसोरखौ रिकुवेस्ट खालामदों बारा खिन्थु लोगो खालामनो नाङा लोगो खालामबा गावखौनो थगायना लानाय जागोन खम लोगो लेखायाव भिडिअ हो आरो मोनसे खोथाखौ सब समाय गोसोआव लाखि जे आङो बबे न'निफ्राय फैदों आंनि बिमा बिफाया आंनिफ्राय बहुत आसा दं गतिके बिमा बिफानि आसाखौ निराशा खालामनायाव नोंथांमोना साननो नाङा गतिके एचिभमेन्ट खालामनांगौ नोंनि बिमा बिफानि थाखाय नोंनि कमिउनिटिनि थाखाय आरो लेखा रोंनानै मानसि जाबाल' जाया नों थांनानै थानांगोन बिमा बिफा थांनानै थागोन आरो सबसे गिदिर बाथ्राया जे जोंनि डाउन टुडेट जेनाखि समाज बर' माहारि समाजा नोंनिफ्राय सार्भिसखौ जों लुबैगोन इन रिटार्न जे सार्भिसखौबो जाहाथे नोंथांमोना होयो आं मोनसे खोथाखौ रिकुवेस्ट खालामनो सानदों जे बर'फ्रा नुबाय बे सिख्लाफोर माखासे दङ आं एसे खोथाखौ बुंनो सानदों जों फरायफैयो हारसाफोरजों थगायजायो हारसाफ्रा सोरखौबा हाबा खालामो सोरखौबा हाबा खालामा बेनो जोंनि जेनाखि प्रेक्टिकेल सार्भे जों खालामनानै नुबाय हारसा हौवाफ्राबो गुबुन हारिफ्रा जोंनि बर' सिख्लाखौ हाबा खालामो सोरखौ जायहा साख्रि दं बिसोरखौ खालामो साख्रि गैयैखौ खिन्थु हाबा खालामादे बिसोर थगायगोल' ओरैनो प्रेम खालामखागोन सत्य खोथा साख्रि दंबासो नोंखौ लांदों साख्रि गैयाबा खिन्थु लाङा जों मानो बिदियाव थांनो जोंहा बर' हौवाफोर दङ जों गावजों गाव आन्दाजलाय खालामो बे खोथाया भेरि भेरि सिरियास हौवाजों फैयो थगायजायो दस्रायाव थाङो खिन्थु जेसेबां हाबा जादों हारसाफोरनो हाबा जादों बर' सिख्लाखौ जों नुवाखै बियो थाखा गैया माने साख्रि गैयाबालानो हाबा जानांगोन गतिके जोंहा दासिमबो हारसाखौ जों थगायलांगासिनो दं जों बेयाव थांनाङा जाय हक जोङो बर' साहित्य सभानि बिथां नेहाथारि दङ बिथाङाबो माखासे खोथाखौ बुंदों मोनसे खोथाखौ आं बुंनो सानदों जों बहुतानो बर' रायज्लायनो सोलोंगासिनो दङ बहुतानो रोंबाय कनसियास जासिनबाय मोजां जादों बिटिसिआवथ' बांगालानो होन बेंगलियानो होन मारुवारियानो होन गासिबो बर' रावजोंबो जों रोङा जाबाय बर'फ्रासो मानो बे जाहैबाय मोनसे बर' जोंनि बिटिसिआव जोंनि बर'आ जाहैबाय मार्केट लेंगुवेज जोंसो रोङा जोंसो जोङो बर'आनो जोंखौ जों नेग्लेक्ट खालामो मालाय दस्रा हारिफ्रा रोंबाय मोजां खोथा खिन्थु बे होननानै जोङो फासयनो नाङा जोङो रायज्लायनांगौ मोनसे खोथाखौ बुंदों जे 2001 नि सेन्सासआव 2021 सेन्सासआव सेन्सास जायाखिसै
आरो थाबैनो एप्रिलनिफ्राय सेन्सासनि खामानिया आरम्भ जासिगोन बे मोनसे प्रफर्मा होगोन बे प्रफर्मायाव जे नोंनि बिमानि रावा मा बेखौ सोंगोन व्हाट इज योर मादार टां बे प्रफर्माखौ फिलआप खालामनायाव नोंथांमोनहा बावनो नाङा मोजाङै जोङो लिरनांगोन जोंनि बिमानि रावा बर' आमार मातृभाषा बर' बे खोथाखौ जोङो लिरनो हानांगोन हवाय जों बे माखासे मानसि जों कनफिउज जायो बोरै कनफिउज जायो आं एनेका कनफिउज जायो जे बिमाया बर' बिफायाबो बर' बिमाया रोङा बर' रोङा बिफाया रोंगौ गतिके गथ' गथाया थाङै थुङै भाषाखौनो रायलायो बेनिफ्राय फर्मखौ लिरनानै होबाय मोर मातृभाषा असमिया बिदिनो बिफाया हारसा बर' रोङा बिमाया बर' रोंगौ गथ'आ थाङै थुङै हारसा रायलायबाय मातृभाषा कि असमिया बा ओरैबायदि बिफायाबो बर' बिमायाबो रोंगौ बिफायाबो रोंगौ खिन्थु गथ'खौ फोरोङाखिसै मातृभाषा कि असमिया बेनो जागासिनो दं जोंना जोङो भेरि क्लियार जों बेखौ खालामनो नाङा मातृभाषाया माखौ होनो जोंनि आजौ आजो जोंनि थागिबि जोंनि एखेबारे हारिया मा जों बबे रुटनिफ्राय फैदों जों बै बर'निफ्राय फैदों आङो दा मा रायलायो मा रायलायगोन दा मिडियाम अफ इन्सट्राक्सनाबो गिदिर बाथ्रा नङा एसामिस फोरोंनो हागौ हिन्दी फोरोंनो हागौ इंलिस फोरोंनो हागौ बर' फोरोंनो हागौ खिन्थु जोंनि थागिबिया मामोन जों बिदाखौनो भुमिपुत्र होननानै बुङो गतिके जोंनि सिनायथिया बर' बिमा जोंहा निजा मोनसे राव दं बेनि थाखायनो जोङो बयखौबो बुं जे बयखौबो लिरनो हो जोंनि मातृभाषाया बर' आरो बेखौ लानानै दा जोङो थांनानै थादों एसटिफ्रा जायनोखि 6 शिड्युल मोनदों जायनि थाखाय बै सोरबा सरनिया सोरबा राजबंशी सोरबा आहम बे 6 जनगोष्ठीया दासिमबो मोनैनि खारना बेनो बे बिसोर निजस्व राव गैयामोन जायनि थाखाय बिसोरो दिनैसिम एसटि स्टेटासखौ मोनाखै जोंहा निजस्व राव दं जोंहा हारिमु दं जोंहा खोला कृष्टि दं जोंहा गावनि आइडेन्टिटि दं जोंहा गावनि धोरोम दं बिनि थाखाय जोङो बे खोथाखौ लिरनांगोन आं बारा गोबाव बुंनो सानला जोबथारनायाव बेखौनो बुंबाय जे नोंथांमोना खस्थ' खालाम खस्थ'नि जेबो बिकल्प गैया खस्थ' खालामबा रिजाल्ट मोनगोन आरो गासिबो जाहाथे मोजाङै थायो मोजाङै फरायो रिजाल्टखौ मोजां खालामो आरो बयनिबो टारगेटआव जाहाथे एसिकेट खालामो बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों आंबो कलेजनि फ्रेसार ससियेलाव दिनैहाय आलासि महरै नुजाफैनो मोननानै गोजोननाय मोनबोनायखौ आं फोरमायबाय मानगोनां सारियाव जिरायनाय आलासि नोंथांमोन आलासि महरै लेंहरजानाय सार जोंनि गेजेराव दं आन्दु कलेजनि फोरोंगिरि डक्टर प्रणज्योति नार्जारि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि आरो जोंना दङ समिरन ब्रह्म बेबो सासे बर' समाजनि मैखोम समाज सिबियारि गोबां आफादफोरजों लोब्बा गोनां थिग बिदिनो आंजों लोगोआव फैफादों राजा बसुमतारी आरो सासे त्रिपुरानि जोंनि आलासि बेनिफ्राय लोगोसे दिनै बेवहाय ज' जानाय आन्दु कलेजनि गोदान आरो गोजाम फरायसा आंनि अनजालु फरायसाफोर दिनैनि बे जिथु थांखि मेलखौ खुंदों बे थांखिया फ्रेसार्स होननाय लोगो लोगो गोदानफोरखौ जायो हाबफै गोदानखौ फ्रेसार्स होननानै गोदान आरो हयथ' गोदानफ्रा खमानो दंखोमा सोरबा एग्जाम जादों सफैया थेवबो आं आंनि गोरोबसिनिफ्राय अननायखौ हरनानै सुंद' बिबुंथिखौ आं लाखिनो सानो जायफोर गोजाननिफ्राय फैनाय दङ फरायसाफोर बिसोरनि सिगाङावनो आं बुंग्रोनो सानदों गोजाननिफ्राय फैनाय गुवाहाटियाव नंखायि जायफोर गुवाहाटिखानि नङा बिसोरनि थाखाय बिनि थासारि बै ओनसोलनि थासारि कलेजनि थासारि बिनि
सोरगिदिं थानाय थासारिफ्रा माबायदि बेखौ जोङो नायनांगोन। थासारिजों खाबजानो रोंनांगोन, थासारियाव सायख'नानै थानो रोंनांगोन, अब्लासो जोंनि जि थांखि फरायनायनि थांखि बे जाफुङो। जेब्लाबो बेखौ सांग्रां जा जे नों मानो फैदों, बे जायगायाव आं मानो फैदों बेखौ जेब्लाबो सांग्रां जा। दिनैनि दिनाव दहाय एसे सिगाङाव जा बुंलांदों समिरन ब्रह्म बुंलांदों बेवहाय खोब मोनसे सेन्सिटिभ मोनसे बाथ्रा बुंलांदों। बे जाबाय गुबुन जातिनि सेंग्राफ्रा हिन्जावसाफोरखौ बर' हिन्जावसाफोरखौ थगायो। बे सैथोथा बास्तबआव दाबो सोलिगासिनो दं। गुवाहाटियावनो बांसिन नुगासिनो दं। ओंखायनो बिनिफ्राय सांग्रां जा। जोंनि राव हारिमु धोरोम हारि बेखौ बासायनोब्ला गावनाव अस्तित्व होननाय थानो नांगौ। जाथिनि हारिनि मोनसे सेन्स, हारिखौ सिबिनो रोंनाय, हारि अनफावरिनि गोसोआ थानो नांगौ। होमब्लासो बेफोरखौ जोङो एरखेनो हायो। दिनै बयहाबो मोनफा मोनफा सिमां दं होननानै आं सानदों। गोदान फरायसा, दानि फरायफुनाय फरायसाफोरनिफ्राय आं सानदों जे मोनफा मोनफा सिमां लानानै गुवाहाटि बायदियाव, पान्डु कलेज बायदियाव फरायफैयो। मोजांनि बाथ्रा। दिनैनि मुगाया ग्लबेलाइजेसन मुगा होननानै बुंबाय। ग्लबेलाइजेसन सेकेन्डआव नोङो सारा पृथिबीखौ मोनदांनो हानाय जाबाय मबाइलनि दारा, इन्टारनेटनि दारा। थ' बे समावबो जोङो जोंनि गोदोनि आखल आखुजों थाफायोबा बेवहाय जानाय नंला। जेब्लाबो मोनसे मा जागोन बेयो मोनसे बादायलायनाय, चेलेन्जिं होननानै बुङो दहाय। बादायलायनाय मुगायाव जोंबो बादायलायनो, बादायनायजों मोगा मोगि जानो हानाय गावखौनो बानायनांगोन। जोंनाव केपासिटि दङ। इसोरा बयनोबो एखे बुस्थुखौ हरदों। बे ब्रेना थायो, बे बयनाबो समान। बिनि थानाय जानाय संगजों गोरोबनाय, माने लोगोफोरजों गोरोबनाय, बेयावसो बे साननायफ्रा सोलायो होननानै ब्रेना। साननो रोङि जानायाबो जानाय आरो भुमखौराङारि थासारि आरो बेनिफ्राय बारहावा बेजों जालांनो होननानै। नों जुदि सानफ्रामबो नोङो मोनसे सरसा खालामो, फरायबाय थानाय मोनसे सिन्था खालामो, माबा सानबाय थानाय सिन्था खालामो मेथ्सखौबो, नोंनाव अट'मेटिक आखायानो गियान जायो। आखायावनो फैयो। अंखआबो नोङो सानफ्रामबो खालामबाय थादोंबा, लिरबाय थादोंबा ब्रेना नायना मेगनानो नुनानै बेखौ फटाफट खालामनो हायो होननानै बुंनाय राव। बे आखुआ गावनो खालामना लानो हानाय आखु। बेजों गोरोबफानो थाखाय जोङो गावखौ जेब्लाबो सांग्रांथि खालामनांगौ। फरायनो होननानै लेखा लानानै ओरै जिरायबाबो जानाय नङा। बेवहाय नोंनि बेखौ नोङो बुहुदा गियान होनांगौ। ओंखायनो संस्कृत रावाव फंसे बुंदों, सात्रफोरखौ मा होनो मोनसेल' ससेल' बुंदों, सात्रानां मेधानां तपः। सात्रफोरनि माबाया अयदानानो माने सात्रखौ गियान होयो। थ' बे सात्रानां मेधानां तपः होननाया बिसोरनि खामानिया बेयो। नोंसोरनि खामानिया दा बिमा बिफाया लुबैनाय बायदि, नोंसोर साननानै फैनाय बायदि बियो नोंसोरना बे अयदानां तपः खालामो। नों बे अयदानां तपःखौ खुगायाव लाखिबाय थानो हायोब्ला फिउचाराव एबा इयुनाव नोंसोर जि थांखिखौ लाना फैयो बे जागोन। दानि मुगायाव चेलेन्जिं मुगा। बेयाव फरायनायल' नङा, फरायनानै बबेबा मोनसे साख्रिबो बुंखांबाय। साख्रिखौ लानो थाखायबो मानसिया फराया। फरायनायानो जाहैबाय नलेज खामायनाय। मानो नलेज? जोंनाव जि समाजाव सोलियो बे नलेजखौ नांगौ। सोरबा बैगानिक जाहैदों फरायनानै, सोरबाया बिजनेस खालामनानै दं, सोरबाया IPS, UPSC परीक्षा बुंनाय बायदि बेखौ होनानै बिदि जादों। खिन्थु सोर साबैसे मोनो बेसेबां मोना? बहुत थफारानो गोग्लैजोबनानै थायो। ओंखायनो नोंनि फरायनाया जाहाथे बेयाव थाङा, ओरैनो जाहाथे मिस इउज जाया, बिनि थाखायनो जेब्लाबो सांग्रां जायो। आरो जिखुनु परिस्थितियाव नोङो गावखौ फसंथानो हानो गोनां जागोन। जायखिजाया हुकुमजों, जायखिजाया नोंनि
आबहावाजों थासारिजों गोरोबनानै खाबजानानै जों गावखौ एस्टाब्लिश खालामनो हानाय जानांगौ अब्लासो बेखौ सिकित होननानै जोङो इडुकेसनखौ लानानै सिकित जानांगौ सिकित नङा दिनैनि दिनाव इडुकेसनखौ लानानै सिकित जानांगौ लाख लाख MA BA पास जानानै दङ गोग्लैनानै दङ रावबो गसंनो हायाखै मेक्सिमामखौ जों नुदों दा बांसिन मानसिया ओरैनो जिरायलाबायनानै मालाबा बेयाव जायासै बियो सोलोंनो लुबैयो उमुखाया ओरैबायदि जादों आं बोरै जानो हागोन उमुखाया सासे गैयि गथ'आनो दिनै दा मोनसे लेखा फरायनानैबो साख्रि मोनाखै खिन्थु बिराद मोजां गाव हारसिं बियो गसंथानो हाबाय एस्टाब्लिश जानो हाबाय माबोरै जाखो बेखौ सोलोंनो गोरों मानसिया बेखौसो जों सिकित मोनो ओंखायनो आं दिनैनि बे बेलायावहाय आं बारा गोबाव बुंनो लुबैयाखै जोंहा समिरन ब्रह्म बाबाया दा एसे मोजाङै बिराद गोलावै मोनसे एक्सप्लेन खालामना लांदों आं बयबो बेखौल' खावलायदों जायफोरा बिमा बिफानि एसे मिडल क्लासनिफ्राय फैयो बिसोर एसे केयार मिडल क्लास माने बांद्राय गोरों नङा बांद्राय गोरिबबो नङा जायफोर गेजेर ससेनि माबायाव फैयो बिमा बिफानि जि बिसोरबो खस्थ' जायो बिसोरबो न' खांनायाव गथ' गथाय खांनायाव न' सालायनायावहाय ओरैबायदि खस्थ' जायो बिसोर मिथिगौ बिसोरो सानो सानफ्रामबो दे जोंना आइया मोजाङै फरायदों आरो खस्थ' होनाय नङा बिसोरखौ रांनि गाननायनि जोमनायनि जानायनि जेबो खस्थ' होनाय नङा खिन्थु गावसोर मिथिगौ गावसोरनि गोरोबजों जे गाव बेसेबां माने खस्थ' खालामनानै न'खौ सालायदों आरो बोरैहाय बेखौ दैथायहरनानै बिसोरखौ दैथायहरनानै बोरैहाय माने थाखा फैसा गाननाय जोमनायखौ बेबायदि ओंखायनो एसेब्लाबो बिसोर एसे खस्थ' खालाम बाराखौ नङा खै बोसोर बारा बोसोरथ' नङा आफ्टार ग्रेजुवेसन मोनसे बिसोरनि ग्रेजुवेसननि उनावसो डिसिसन लानो हायो बिराद मोजाङै डिसिसन लानो हायो आं हय फरायालासिनो आङो UPSC ट्राइ खालामगासिनो बोसोरनै मोजां फरायबा UPSC जायो नङा जायो UPSC परीक्षानि खोथाया बोसोरनैखौ न'आव जनानै फरायदों आफ्टार ग्रेजुवेसन आरामसे खालामनाय दिनै जे बिसोर दानि बुंनाया मणिपुरनि सिक्किमनि बेबायदि जिल्लायाव थांथारदों खायफायाथ' थाखा गोनाङा मालाय दिल्लीयाव थांनानै माबा लायो खायफाया न'आवनो मोननाय दं न'निफ्रायनो बिसोरखौ माबायाखै इन्टारनेटनि माबाजों फल' खालामनानै बिसोर लेखा लानाय दं गतिके जोंनावबो दा बेबायदि नंला जे इन्टारनेट बा मबाइल लानो हायै गैला जे मबाइलाबो दंखायो नालाय बेयावनो जोङो माखासे नलेजखौ हायो ओंखायनो आं खावलायगोन जायफोरनाखि UPSC होनायनि थांखि दंखायो बिसोरो दानिफ्रायनो माबाफोरखौ फराय कम्पिटिसन साक्सेस रिभिउ बेफोरखौ लाबाय खालाम दैलि मोनसे कारेन्ट मोनसे निउसखौ ला होनबानो बियो बिजों फल' खालामनानै लानो थिग बिदिनो खायफा बिजनेस मोननो लुबैयो जायफोरनाखि बिखमाव फरायदों बिसोरनाथ' खोब माने गावनि सायाव निर्भर खालामो गाव ओंखारगोन हाखायो बिजनेसा मार्केटिं बिजनेस खालामो जुदि न'आव जुदि दंखायोबा डाइरेक्टलि बिजनेसमेन जानो हायो थिग बिदिनो सोरहाबा जुदि डाक्टार जुदि जानो लुबैयोबा डाक्टारनि खिन्थु आर्ट नों फरायखानांगोन डक्टरा फरायखानांगोन साइन्सखौ गोसो होथारनांगोन बाय'लजि केमिस्ट्रि फुरा माबा इन्जिनियार फिजिक्स मेथ्स एकदम फुरा इम्पर्टेन्ट बेफोर थ' बे गावबा साबजेक्टनि राहाखौ जों गोसो होनांगोन बाराखौथ' मा बुंबावनो आंना देहायाबो मोजां नङा बारा गोजाव गसंबा आंथ' ओरैनो मावनांगौ ओंखायनो बयनिसिमबो आंनि गोरबोसिंनिफ्राय अननाय आरो सेफोरखौ हरनानै आं बेवहायनो बयनिबो जिउआ जाहाथे जों जायो बयबो साक्सेस जानानै थानो हायो बेखौ मिजिंथिनानै आंनि फोजोबबाय।